nih bahanluआ थाइदों सेस बिलाइनिफ्राय बांसिन फिथाइयानो बांद्राय बहायसै दां buat फिथाइखौ बानलु थफा थफा खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जायफोर चेनेलाव गोदान बिसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादों आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय भिडिअआवहाय दा रायजोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर दा नै जोंहा नै बे जुंखाम बागान नुदोंना बे जुंखाम बागान नैबे जाहैबाय गदाय जुंखामा ओमफ्राय बै सिगांनियाहाय बैयो सिगाङाव जाखादोंमोन ना जानाय दिन्थिदोंमोन ना नोंथांमोननो सिगाङावहाय बेयावहाय माने बे जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे गोदान जाफैलायबाय ओमफ्राय बेयावनो जुंखाम माबा दङ मैखुन रायजोफोर दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो रायजोफोर बेजों लोगोसे जोंहा दिनै बर'नि ओंख्रि जानो नागिरदों आरोना बेखायनो नोंथांमोननि सेरावहाय एकदम लाबोनो लुगैनानै फैथारबाय आङो बर'नि ओंख्रि माने एंखुर नारजि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैनोथ' फुख्रिनि नाखौ जाबाय थाखायोना रायजोफोर ओमफ्राय दिनैबो फुख्रिनि नाखौनो सारनानै जानोसैलाय दा नायलांबाय थादो होमबा रायजोफोर मा जानाय जायो मा संनाय जायो थौदो होमबा जोबजासिम नायलांदो रायजोफोर रायजोफोर नै आंना जानाया फुरा रेडि जाबाय आरोना नै जोंना बर'नि ओंख्रिया एंखुर नारजि
ओमफ्राय नै फुख्रिनि ना ओमफ्राय हांसो गारामा लालायबाय नै ओमफ्राय बे नै ना बिदै ओमफ्रायहाय नै मैखुन आरो ना खिजों मोदोमफुल बिबारजों बियो होमबा जानोसै आं रायजोफोर जानायखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर मोनसे खोथा आंनि सानडे स्पेशल पर्क थालिखौ बावनाङा दे दामानि आं मोनजाथ'वाखै आरोना ओंखायनो आङो जाथ'वाखै आङो बे फुरा मानखौ थाथ'नोसै ओमफ्रायहाय बे फुरा मानखौ जोबखाबाय आङो बैसागुनिफ्राय जानोसै आरोना रायजोफोर बैसागुनिफ्राय स्टार्ट खालामसै आङो जानायखौ जाथ'वाखै आङो दा जानायखौ स्टार्ट खालामसै ओइ जानो लुगैथारदों नारजि
他们是来破坏的那个拉帮香，他们来的破坏香啊，这个。बेबायदि गोथाव मोनदों उदै बुंबाबो जाबाय थानो लुगैयो दा बेफोर जानायाथ' जाबाय आं नाखौ मानोबा जानोनो हानो नागिरा नाखौ जाबाबो आङो बे ना गिदिर गिदिरनि ना खर'आ बेखौ मोजां मोनो आरोना इन्ट्रेस्ट मोनो ना खर'खौ जानो मोजां मोनो ओमफ्रायहाय नानि मोदोमखौ बांद्राय जानो इन्ट्रेस्ट मोना आङो ओमफ्राय माबा नानि खि नानि बिदै बेखौहाय बिराद गोथाव मोनो आरोना होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय खोमसि जाजोब्बाय बार ग्लुंजोबनाय दाबो 3:30 टाइमा नायगोन खोमसि मोनाबायदिसो जाबाय बारहुंखा बारदै सिख्ला